आब' रजेखौ थाब देलायहोना ओंखारहोदो समाबो गोबाव जाबाय थाब थांफिननांसिगौ रजेया ओंखारखानानैनो दंखायो मोगथां फिसा बहा थांनो नागिरदों नोङो आयै आं रजेमोनजों गेलेनो थांनो नागिरदों नों मिथियाखै नामा फिसा मालाय रजेखौ दिनै बिमादैया गावसानियाव फरायहोनो थाखाय लाना थांसिगोन आयै नों थगायाखैथ' थगायदो सानदोंब्ला थांनानै नायथां दासिमथ' लांबायानो जानांगौ मा रजे आइ ओंखारबोदो आयै आं थाङा आंखौ मानो गोजानाव दोननो नायदों थौदो रजे होमबा थांनोसै थाथ'दो होमबा आब' थांनोसै दे होमबा मोगथांथ' अबायखि गेलेनो थांनि थाङालै आं दिनै गेलेनो इसा गैया मानोलै आसोल रजेया गोजानाव थांनायखाय गेलेनो बाबाय नामा ओइ थां नोंहा रजेमोनजों गेलेनो थां दे थां न'फोराव कम्बल जोमना उन्दुना थायो थां रजे मोगथां आरो अनजालियालाय बोरै फैयाखै नामा रैसुमै नों मिथियाखै नामा रजेखौ दिनै मादैया गावसोरनियाव फरायनो लानो थांबाय ए आं मिथियाखैमोन ओमफ्राय मोगथां आरो अनजालियालाय मानो फैयासै दानि मोगथांखौ लामायाव लोगो मोनना लिंदोंमोन फैयाखिसै अनजालिखौ मिथिया नाथाय मानो फैयाखिसै बा सानैजों मा सैमा बांग्रा बांग्रि बादि रायज्लायगासिनो दङ जोंखौ बेसे रायज्लायनो सम मोन ना मा बुङो अके नोंनि खुगा बारबाय खिन्थु ओइ माने गरम मिथिदों हो आइदै ओइ सैमाफोर होसो What? दांख्लायनांगौ अलंबार आं खारनो Wait, हाला Beng! Wait, होग्लाय Hey! Wait! नोंनि माथा साथा बुख्लाजोबगोन आं सैमा साला वाइट मा नांथाबाय थाखो मा जाखो वाइट सोरलै नों वाइ खारदो खारदो नायगोनलै बेटा नोंखौ नायगोन अलंबार गुमै आं मोनफैबा लावसिगौमोन माथो लै लावमारबायमोन नों फैयामोनब्ला साबायखर थाबाय मोगथां आंनि जिउखौ बासायनायनि थाखाय नोंखौ बासायनायनि थाखाय आंनो रजेखौ हरनांगोन खिन्थु आं देहाबा थैगौमोन नों साला गुमै जागोनलै जागोन रजेखौ नोंनो हरखागोन जिंगासिनो नाङा नों अलंबार नों बेवहायसो दंबाय दं नोंसानि मादारा जों लोमजानाया बारा जागासिनो दं न'आव गोख्रै थां नागिरबाय दं अ नंगौ नामा अ नंगौ दे नोंसोर थां होलांदो आं मेदासकआव थांना फैनि दे होमबालाय थु
आयै अलंबार फिसा नों सफैबाय आयै मा जाखो आं नोंखौ जेबो जानो होआ आं नोंखौ डक्टरनियाव लाना थांगोन आयै नाङा अलंबार फिसा आं थाखानाय नङा हायोब्ला रजेनो खनसे फन खालाम जागोन आयै हेलौ आइ नामा रजे फिसा मा जाखो आयै नोङो मा जाखो आयै आयै हेलौ मा जाखो मानो रावबो जेबो बुङा रजे आइया गैला जोंखौ गारनानै थांबाय मा आयै माथो रैसुमेलाय दाबो सौफैदिया ना लामाफोरावसो माबा जाबाय नामा Feklai. Woi, logai. Hor. Logai, moजाङै logai. Woi, lega bareng. Bilalai. Oh, नै resmiया bos, नोंनिया. मा? रैसुमै, बहा थांनो? आं जेराव खिथाङा नोंनो मानो खिथानो आरो नोंहा सोंनो गोनां मा मोन्थाय दं हगार लामाया रैसुमै, आं नोंखौ मोजां मोनो. नों आंनि खा. आंनि अनगा रावनिबो जानाया, बेखौ नों गोसोआव लाखि. मानो एसेबां गोबाव जानाय रैसुमै आं नोंखौ दहायनिफ्रायनो बेयाव नेनानै दंबाय दंमोन आइ एम सरि अलंबार गोबाव जानायनि थाखाय जेबो नङा दे थौ बै दैसा सेराव जिराय थौ होमबालाय थौ बेहायनो जिरायदो रैसुमै अलंबार मा रैसुमै आंखौ नों माब्ला जुलि लानो सानखो आं नोंनि बिसि जानानै थानो गोसो जाबाय रैसुमै आंबो नोंखौ थाबैनो गावनि खालामनो सानो नाथाय आंनो साननैसो सम होबावदो गेवलांनाय बिबारा सिरिनो बारा गोबाव सम नाङा ओंखायनो सम थानायावनो खानानै लानाया मोजां अलंबार आंखौ थाबैनो जुलि लादो जागोन रैसुमै आं नोंखौ थाबैनो गावनि खालामनो नाजागोन थौदो बिदिब्ला थांसै अनजालि बहा थांनो नागिरदों नोंसोर जों दखानाव थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय मोगथां नोंलाय बहाथो ए आं ओरैनो बेरायलाबायनायानो दे होमबा अनजालि नोंसोरबो थांदो आंबो थांसै औ दे बा मालाय लोगो नोंना हिर'आ साफाथार समायगोन जे सानैजों मा बुंबाय थायो नै लोगो गोसोनि खोथाखौ थाबैनो फोरमायना लाखा फाग्लि थैबायसैलै नोंसोर गेलेदो दे दे
ओइ नाहरलाय मा आंनिथिं नङा बैथिं ए माथो बस मोजां मोननाय सिख्ला रैसुमुसि बेले माब्लाबा जाखो बेले ओइ बसनो फन र हरनि बस फन फैदो हेलौ बस नों मोजां मोननाय सिख्लाया हाबा जाबाय मा थगायाखै नोंसोर फन हर थगायाखैलै बस जोंनि मेगन सिगांजोंनो नुथारदो जों सोरबा सेंग्राजों गाखोनाखांनाय थगायाखैलै बस खाफालावबो सिन्दुर लालायदो अबाव दं नोंसोर सानजानि गालफाराव जना दं बस र' नोंसोर बेयाव थाबाय था जों थांगासिनो जागोन दे बस माबाफोर लाबावनांगौ दं नामा ओहो लाला थुदो थांसै थु बोरो माथो दाबो सफैदिया हनै बस सफैबाय फायनो हो वाय लाखि बबाव गनो दिनि आं जायखौ हास्थायो बेखौ आं गावनि खालामथारो आं जायखौ हास्थायनानै मोना माने सेटेप सानैखौ फोजोबखादो बोरोलै थखना वाय वाय माला बेथा सो होख्लाय Hey! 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 Wah, nengolai, katu. Wah, mana suka? Wah. हेलौ आदा आं न'आव थांगासिनो दङ आंखौ सकसिम लांफैदा जागोन दे आं थाङाब्लाबो मोगथांखौ थिनहरसिगोन औ दे होमबा दोनथ'बाय औ दे सोरमोनलाय गुमै रजे फन हरदोंमोन बियो फैगासिनो बेखौ थाबायनांगौनो दासो खोन्थाहरदो मोगथां नोंनो लायनो थांनो थां माबार जागोन दे गुमै ओइ रैसुमै खोनादोंना बै टेबुल सायाव थानाय गारि साबिया लाबोलाय ओं नांगौ न' साबिया